आंनि सिनायथिया जाबाय आंनि मुङा सन्जित कुमार ब्रह्म गामि सेन्दारिजरा माब्रै जाया बे न'आ खामनाया खामनायखौथ' जों गैयामोन जों फुजायाव जोबसोमोन आरोखि बिष्णुपुराव थारमाने फुङावहाय फुजा होनानै बे धुपफोरासो जों थांनायनि उनाव खामदों नामा कारेन्ट दंना गैयामोन कारेन्टआ दंमोन कारेन्टनिफ्रायबो सन्देह थादों आरो एसे कारेन्टखौबो बे मोननै गेजेराव मोनसे न' खामनायनि न' सिङावहाय मा बुस्थु दंमोन लेखा पत्र लेखा गासिबो गथ' गथायनि लेखा ओमफ्राय आंनि डकुमेन्टस साख्रिनिबो बेनिबो साख्रिनिबो डकुमेन्टस सेस दंस खालामजोब्बाय आरोखि सना रुफा दंमोन सना दंमोन 7,000सोनि बेबो गैला गलिजोब्बाय ओमफ्राय दा नोंसिना कारेन्टआ कनजुमार नंगौना नङामोन कनजुमाराथ' जों फार्स्ट लाजेननायनि माबासोमोन आरोखि बेखौ रिपेयारिंबो खालामबाय ओमफ्राय दा जोंनाव कारेन्टनि मानसिफ्राबो फैया आरो गोदान एप्लाइ खालामगासिनो दं दा बेबो जाथ'वाखै आरोखि दा सरकारखौ मा खावलायहरनो सानो नोंथांनि न'आ जे दिनै खामबाय आङो सरकारनिफ्राय जेनेबा आंनि क्षतिपुरन बे खामनानै थांनायखौ मोनफिनोबा खुब मोजां मोनगौमोन आरोखि 3 लाखसो जानाय जिनिस थांबाय आरोखि न' बां लानानै जि जोम लानानै दा दसे सिगां बे आदायानो खिन्थाखाबाय जेनेबा गावबो गैयामोन बे आदाया थारमाने दिनै बिश्वकर्मा फुजा मोनबो नालाय बे बिश्वकर्मा फुजा होखांनायनि उनाव जोंहा बिष्णुपुर होननाय जायगायाव मोनसे मेला जायो आरोखि प्लास फुजाबो जायो बेयाव थांदोंमोन आदाया लोगोसे आंबो थांदोंमोन आंबो थांनायनि उनावसो खोनाबोदों आरोखि बे घटनाया ओरैबायदि जाथाया जाबाय ओमफ्राय दा बे आदा बुंनाय खोथायानो गासिबो नंजोबगौ दा नोङो सासे बिनि बिदा फंबाय जानानैहाय सरकारखौ मा खावलायहरनो सानो आं सरकारनिफ्राय बेखौनो बुंनो सानो दे बे आदाया गावनि जाखिनि डकुमेन्टसफोर बेखौथ' गासिबो खोमानानै लाजोबखाबाय बा खामनानै थांजोब्बाय ओमफ्राय माखासे बाजैनिबो सना थना दङमोन बेबो गासिबो खामनानै गलिजोब्बाय ओमफ्राय न' बाङाबो नों दा थानायनि जेबो राहायानो गैला आं सरकारखौ बेखौनो बुंनो सानो दे बे आदाखौ एसे अनसुंथाइ होयोबा गोजोननाय थागौमोन।